लोगोफोर जोंहा दिनै जोंहा नन्दिनिखौ भेक्सिन होनो लांनोसै नङा वार्डबा खाथियावथ' दरजाखौ अपेन खालाम नन्दिता गो नों गिदिर जाबाय नालाय थुदोबा दे नन्दिता हायनो हादों अपेन खालामनो wah tuh deh su unaw jo deh kulina haba oh deh dorja kulina deh guar kena haba guar nah bro जाबाय सान्दुङा एफा गोसा जाबाय ना betul? Kemarin siang लोगोफोर नन्दिनिखौ बिजि होनो फैदों बेलाय जोंना गासैबो फैखादों ना betul?